फ्रेंड्स वेलकम टू बोडो ब्लॉग यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय ओमफ्राय तो बरेद गोबावनि उनाव दिनैसो आरोना दिनैसो मोनसे ब्लॉग बानायनो थांगासिनो तो दिनैहाय मोनसे रेलि दङ आरो माने हार घर तिरंगा नामा तो बिनि बाइक रेलि दङ तो माने बारा एसेबां हेभि रेलि नङा तो 150 किलोमिटारसो रेलि जागोन आरो तो बेयावनो थांनो नागिरदों तो नोंथांमोननोबो एसे देखायलांसै तो भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय। तथा हमार 32 नंग भैरव समष्टि एमसीएल दांगोया लोगोसे हमार भैरव जिला लखीमपुर दलर तथा कमिटी आई समय बय वंदे मातरम সকলোৱে আৰম্ভ কৰিবৰ কাৰণে মই অনুৰোধ ৰাখিছোঁ নিজে নিজে বাইকখন আমি ডিষ্টেঞ্চত মেইনটেইন কৰিবলৈ আপোনালোকে যাব 40 আপোনালোকে 40 লৈ গ'লে হ'ল যাতে ঘৰত যাব নালাগে সকলোৱে কিবা পাছত সকলোৱে গৈ পাব লাগে এই সময়ত অলপমান আপোনালোকে কণ্টেক্ট থিয় দিয়ে এতিয়া যাব নালাগে আমাৰ বাইকবিলাকৰ এতিয়া আহি আছে লাইন ধৰিব লাগিব জাষ্ট আমি আৰম্ভ কৰিছোঁ। तो लोगोफोर ओमफ्राय रिलियाथ' जोब्बाय ओमफ्राय दायो जों नै न'आव फैबाय आरो ओमफ्राय न'आव फैनानै आं नै गामिनि फिल्डआवहाय दङ बेयावनो माने नोंथांमोनखौ भिडिअखौ बेखौनो फोजोबनो सानबाय आरोना ओमफ्राय रेलि खालामनानै फैबाय
ओमफ्राय रेलियाबो जोब्बाय माने जोंनि एरिया खिनावनो आरो ना 15था प्राइमारि नामा बेवहाय गिदिंजोब्बाय आरो थ' माने बहुत गिदिंबाय माने बिराद थुला जाजोब्बाय आरो मानसिया गिदिङै माने फुरा खानाय सानाय गुफुर जाजोब्बाय आरो मोदोमाव एथ' थुला बाजोब्बाय थ' बेनिखायनो भिडिअखौ फोजोबनो हायासै बेनिखायनो न'आव एसे फैनानै दुगैस्रां लोबस्रांनो एसे न'आवनो फोजोबफैनो सानबाय आरो भिडिअखौ थ' बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन थ' नेनानै थाबानो जाबाय नेक्स्ट ब्लगनि थाखाय थ' चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो थ' बयनोबो शेयार खालामलायदो थ' दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखौनो फोजोबसै थ' बाय बाय